हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव लानानै फैलायबाय मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट। बे गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों फेसबुकनि कन्ट्राक्टर। बियो मोनसे कमेडि गोदान भिडिअ। लोगोफोर दासिमबो नोंथांमोना बे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों प्रनिता, पबित्रा, मिथिंगा आरो साइन'। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअखौ बिथांमोना फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि स्ट'रि आरो डिरेक्टरानो जादों राजु मुसाहारि आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों मिथिंगा बर'। नायनो थाखाय नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों गाला फिल्म प्रडाक्शन। दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हरदो आरो नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै हैदो होनब्लासो। बिदिब्ला लोगोफोर फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों दाहोना। बेबो मोनसे कमेडि गोदान भिडिअ। दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअआव नायना लादो। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों टेपा, अनसुमै, डिन', जयेश्वर, सुमिता, थ्रिदिप आरो नैबे भिडिअनि स्क्रिप्ट आरो डाइरेक्शनानो जादों डिन' नार्जारि। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों डिन' नार्जारि। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बड' टाइगार प्रडाक्शन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो आरोबाव गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों दावराव। बेयो मोनसे कमेडि गोदान भिडिअ। दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बरसन गयारि, हांमासि गयारि, नितामुनि गयारि आरो परबि बर'। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि पबित्रा बिटिस इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअ आपडेट नोंथांमोना नायबाय थानो थाखाय